मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दायो स्कुटिखौ सुनो नागिरदों। मैया गोग्लैबोनाया माने जि हाब्रु जानानै फैबाय स्कुटिया। ओमफ्राय जिफोरखौ सुना लाग्रोबाय। जियाबो गथाय हाब्रु जाजोबदोंमोन ना। ओमफ्राय दा स्कुटिखौ सुनोसै। स्कुटिखौ नेयावनो दोनदों। स्कुटि ओरैनोबा बोरायखा स्कुटियानो दैया जि गथाय हाब्रु जाजोब्बाय माने स्कुटिया सिट माने हाब्रु जाजोब्बाय। बिथिंजायनो गोलैदोंमोन ना हाब्रुआव। नै हेन्देलफोराबो गथाय हाब्रु, ग्लासाबो हाब्रु। जाबाय स्कुटिया। दायोनो हाब्रु नांगोन सालायबानो। दायो थांनो गोनां दङसो, दसेबाबो थांनो नांगोन मोनसे जायगायाव, दाबसे जायगायाव। नै जि साफा जाबाय। बेफोरो गथाय हाब्रु गोजामोन ना, सुबाय साफानो। बाबाया साखि होगोन दिनै। जाबाय दे रेड कालार ला आरो ओइ निथि दोङो। बाबुआ साखि होखांबाय। मोननैयावल'सो होबाय, माने बियो बाथौ आरो न' सिङावल'सो होबाय। ओमफ्राय बाख्रिफोराव होआसै। बोथोरा जि खोमसि जाबोबाय, अखा हाबावसिगोन। दुब्लियाव जि लामना गारबोदो लाना फैनि।
मैया गोग्लैनाय जिफोरा दुब्लियाव लांना गारबोदों लाना फैनि श्रिया लाहा ना लाना फैबाय मालाय अखायानो खोब्बाय आयो नै श्रिया माताया नो श्रिया मा ओइ नैयावनो आंनि जिफोरा बिबो बेड कभाराबो ओइ सुइटाराबो रानाखै जन्थायाथ' रानखायाखै दसेनो गिदिर फैना होयो अखाया बे रानबाय गांसेया बे गांसेयालाय महरानो दैयानो दोङो महरानो बियो दैयानो ओंखारदों थांसै लाबाय जिफोरखौ अखा फैबायानो ओइ बाबु थ'दो बाबुआ थ'दो अखा हाबाय फैदो अखा हाबाय जोंनि बेलासेनि पुलाव भेज पुलाव ओमफ्राय इखो जाखांना थालिरखौ थाइसे थाइसे जागोन बाबुजों आंजों गाजर आलु मटर ओमफ्राय दहायनि ओंखाम गुसु दङमोन ओंखाम गुसुखौबो एवफाना होदों बेजोंनो पुलाव जाबाय आरो जोंनिया बेनो जा गोथाव बेखौ जाखांना थालिरखौ जागोन एसे बेलासेनि दा 3टा जादों बेलासेनि जि अखाया बारबो फैसोबाय अखाया जि बारा हाबाय गया बायसिगोनसो नामा जोंहानिया गय फिथाइबो दङ गयखौ फानासै गय बिफाङा बायबाथाय लकसान जासिगोन अन्थाइ गोलैदों अन्थाइ बा जि अन्थाइ गोलैदों